दिनै जोंनि 13 चिरां समस्तिखौ दिनै मोननै दोलोनि पार्टिफ्रा नेताफोरा पेरालाइज खालामना थादों। फेरेंगा सारा बुंदों कंग्रेसआ खुनु बहाय प्रभाब गोलैया, फेक्टर नङा। कंग्रेसआ फेक्टर नङाब्ला बिथाङा मा गिखो? आरो जों खोनागासिनो दं बिथाङा गावनि समस्तियावनो एबार नेक्स्टआव भट गेलेया होननानै। अब्ला नोंथां एथ' प्रभाबशालि नेताया दिनै मानो गावनि समस्तियावनो गाव गिखो? दिनै इउपिपिएल सरकार थानायावबो दिनै बर' जातिनि थाखाय बिथांमोना दिनै पार्लामेन्टआव खुगा सिनो हायिखौ जोङो नुनो मोनदों। गिबियावनो समनि रादाब आरो बि निउसनिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिबाय आरो बेजों लोगोसे जोंनि बिटिसिनि रायजो राजानिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ साफ्रोमनोबो बे बेलासि मुगायाव आङो जासिहरग्रोनाय थाबाय। दिनै जोङो बे रादाबनि गेजेरजों जोङो रायजो राजानिसिम जोङो मिथिहोनो सानदों जे बिटिसि सरकारा बा इउपिपिएल सरकारा दिनै मा मावदों बेनि सोमोन्दै जोङो फंनैसो जोङो रायजो राजानिसिम जोङो मिथिहोनो सानदों। थांनाय बिटिसि एकर्डआव जोङो नुनो मोनदों जोंनि बे उत्तर ओनसोलाव बिटिसि एकर्ड जानायनि उनावहाय जोङो जोंनि उत्तर 13 चिरां समस्तियाव दिनैसिम जों EM मोनाखै। बेनिखायनो EM होआखै, दिनैसिम जोंनो EM होआखै। दिनै EM होयैनि थाखाय दिनै बिटिसिआवबो होआखै। दिनैहाय आरोबाव इउपिपिएलनि समावबो EM गैया, बिपिएफनि समावबो EM गैया। दिनै जोंनि 13 चिरां समस्तिखौ दिनै मोननै दोलोनि पार्टिफ्रा नेताफोरा पेरालाइज खालामना थादों। जोङो नुनो मोनदों। दिनै जोङो नायोब्ला जोङो मोननो हायो आरो नुनो हायो दिनैहाय इउपिपिएल सरकार। दिनै इउपिपिएल सरकार थानायावबो दिनै बर' जातिनि थाखाय बिथांमोना दिनै पार्लामेन्टआव खुगा सिनो हायिखौ जोङो नुनो मोनदों। दिनै गावसोरनो अनुताब खालामदों। जाय जयन्त बसुमतारीखौ बिथांमोना दिखांना हरदोंमोन MP, नाथाय बिथाङा दिनै बर' हारिनि फंसे खोथा बुंनो हादोंना? रायजोफ्रा दिनै नुदों मिडियानि गेजेरजों। माबा बर' जातिनि थाखाय उन्नतिनि थाखाय एकर्डनि थाखाय माबा खुगा सिनो हादों नामा बिथांमोना? दिनै गावसोरनो दिनैहाय बिथां जयन्त बसुमतारीखौ हरनायनि थाखाय अनुताब खालामदों। जोंना बे जयन्त बसुमतारीखौ हरनानै जोंहा बर' जातिया मोनसे खैफोदाव गोलैबाय होननानै बिथांमोना गावसोरनो अनुताब खालामदों। दिनै आरो इडुकेसननि बेलायाव नायोब्ला जोङो नुनो मोनो दिनै इडुकेसन होनोब्ला जोङो सोलोंथाइ, दिनै बर'नि जे जायगाफोराव जोङो प्रभिन्सियेलाइज स्कुल खालामनांगौमोन, दिनै पलिटिक्सआव ओंखारनानै दिनै गोबां स्कुलानो थैनो हमबाय, दिनै गैला। दा बेबो मोनसे गोबां प्रब्लेम। दिनै इडुकेसनाव जों बेकस्लाइड जागासिनो दं। दिनै गासैबो स्कुला LP स्कुलफ्रा थैनो हमगासिनो दं। दिनै प्राइभेट स्कुलावसो गावनि गथ'फोरखौ सोगासिनो दं। दिनै बै समाव मा जागोन? जोंनि स्कुलफ्रा दिनै थैलांगासिनो दङ। दिनैहाय आरोबाव जोङो नुनो मोनबावदों दे मैया दाखालिसो आङो निउसाव नुदों फेरेंगा सारा बुंदों कंग्रेसआ खुनु बहाय प्रभाब गोलैया, फेक्टर नङा होननानै। जुदि फेक्टर नङाब्ला नोंथाङा मा गिखो? कंग्रेसआ फेक्टर नङाब्ला बिथाङा मा गिखो? दिनैहाय आरो जोङोथ' नुगासिनो दङ बिथाङा बे गावनि समस्तियावनो देरहागोन ना देरहाया। आरो जों खोनागासिनो दं बिथाङा गावनि समस्तियावनो एबार नेक्स्टआव भट गेलेया होननानै। अब्ला नोंथां एथ' प्रभाबशालि नेताया दिनै मानो गावनि समस्तियावनो गाव गिखो? नंगौना नङा? गावनि समस्तियावनो गाव गिनानै दङ गेलेया होननानै। दा जों बेफोरखौ नुदों। दिनै बिथांमोना फैलार जादों। दिनै BJPनि जोंनि मामाजों बिथांमोना आथिङाव खाख्रबजानानै बिथांमोना जख'लाबो हायाखिसै बिथांमोना। आरो थिग बेबायदिनो हाग्रामायाबो बिथाङाबो दिनै BJPजों आथिं फारनैयावबो खाजाबाय, खुगायावबो नारथार सुथार जानानै बिथांमोना खुगा सिनो हायै जादों आरोखि। बेनिखायनो रायजो राजाफोर एसे सिन्था खालामनाया गाहाम। दिनै भटखौ सोरनो होयोब्ला गाहाम जागोन। बिथाङा दिनैहाय जोङो नुनो मोनदों दिनै BPMआवबो 7 मानसियासो सालायनानै दं। बिथांमोननि पकेटआ भर्ति।
आरो जोङो UPPLआबो नुदों बिथांमोना साब्रै साबाजोंनो बेबायदिनो पकेट गरम खालामगासिनो दं दिनै आरो जोङो नायोब्ला नुयो दा बिथांमोना दिनैहाय गोबां बिटिआर सरखार जानायनि उनावहाय जोङो न'खर न'खर साख्रि होनो होनदोंमोन दाथ' साख्रि होनायाथ' दुरे खोथा सोरबा सोरबा दा थाङोब्ला अन्थाइसो खुबैजाहोसिगोनदां बिथांमोनजोंहाय रायजो राजाफोरजों अन्थाइजों खुबैजायो बबेहाय न'खर न'खर साख्रि होनो दा न'खर न'खर साख्रि होनो 10 फैसाबो बिथांमोना होनो हायाखै दिनैहाय दा बेनिखायनो रायजो राजाफ्रा एसे सिन्था खालामनांगौ दे सोरनो होयोब्ला जों भटखौ गाहाम जागोन दा बेनिखायनो आङो रायजो राजानिसिम आंनि खावलायनाय बे बाराव जोङो कंग्रेसनि जे बिजाथि सन्जिब औवारि जे बिथांखौ जाहाथे बिथांनो भट होनानै देरहायो समाजनि रायजोनि खामानि मावनायाव बिथाङा उन्नति होगोन आं बेखौनो आङो रायजो राजानिसिम खावलायनाय जाबाय। गोजोन्थों।